खुलुमबाय। आंनि मुङा थरायना संगिता दैमारी, गामि सिजौगुरि, आनसलिक रौता, जिल्ला उदालगुरि, पोस्ट अफिस रौता। आं दिनै दुलाराय बाथौ गुथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायथिनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो आवगायबोदों। बे बादायलायनायाव आंनि फरायथिनो लानाय आयदायानो जादों सिजौ। जागायबाय। सिजौआ बाथौ धोरोमनि गोथार नेरसोन। बुहुम सोरजिनायनि उनावनो सिजौखौ आफा बोराइ बाथौआ सोरजिग्रोयो आरो हावासि जायगायाव बादामालि हारिनि बिफां सिजौआ अन्थाइनि सायाव उजिदोंमोन होनना बर'फोरा फोथायो। सिजौआ सुबुंनि जिउमानि नेरसोन। जिउमाजों आरो सिजौजों गोथौ सोमोन्दो गोनां। सिजौआ जाथोसे मोनबा सिरि गोनां रावजोंबो रुजुजायै बिफां। सिजौनि गुदियावनो गुरु गेदेमाफोरा जिउनि जोंथि सोरां अबंनि गियानखौ बुथुमनो खाबु मोनदोंमोन। बेबादिनो सिजौखौ बाथौ धोरोम सिबियारिफोरा धोरोमनि नेरसोन महरै सिगाङाव लानानै जारिमिना मोनथिस'हायै समनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ सिबिबोदों आरो फालिबोदों। सिजौखौ नुयोब्लानो मानसिया बाथौनि गोहो आरो बेनि बान्दोबाखौ गोसोखांनानै खर' गंग्लायै खुलुमहरो। बाथौ धोरोमारि सुबुं समाजा सिजौखौ इसोरनि सोरजि हा, दै, बार, सान आरो अख्रांनि नेरसोन होननानै हमना लानाय जादों। सिजौनि सिरि एबा रोदाखौ साननो थाङोब्ला बे मोनबा बेसादनि खोथाखौ साननो गोनां जाना फैयो आरो बेनि मोनबा बेसादनि खोथाखौ साननो थाङोब्ला आफा बोराइ बाथौनि सानथौफोरा रोखा रोखायै बेरखाङो। इसोरनि सानथौखौ एबा हा, दै, बार, सान आरो अख्रांनि बिजिरथिखौ मोनसेल' बेसादाव मोननो हानायानो जादों सिजौ। बे सिजौआ इसोरनि गोथौ सानथौखौ फोरमायनो हायो। इसोरनि साननाय आरो बेनि मावगोमाखौ फोरमायनो जा बिदिन्थि नांगौ गुबुन जिब जुनार आरो दंफां लाइफाङाव गैया। नाथाय गोरोबलांनाय बिदिन्थिफोरा सिजौनियावसो दं। सिजौनि ओंथिखौ गाहायाव बेखेवना होनाय जाबाय। सिजौ। सि दाजाब गोजौ समान सि गोजौ समान सिजौ। सि समान जिउ एबा आत्मा। गोजौ समान गुदि गेदेर एबा परम। सिजौ समान जिउमा एबा परमात्मा। सिजौनि मोनबा सिरिखौ हा, दै, बार, सान आरो अख्रांजों रुजुनाय जादों एबा बाथौ बा सानथौजों रुजुनाय जादों। जेरै सिरि मोनसेया हा, सिरि मोनसेया दै, सिरि मोनसेया बार, सिरि मोनसेया सान आरो सिरि मोनसेया अख्रां। बुहुमनि जिब जुनार दंफां लाइफां गासैबो नुवाथारि इसोर बोराइ बाथौनि बे मोनबा मुवाजों दाजानाय। सिरि मोनबानि सायाव थानाय जरा जरा सुखौ जो आरो जोला एबा हौवा आरो हिनजावजों रुजुनाय जादों। गासैबो मोनबा मुवाजों दाजानाय सिजौ सिरिनि सायाव जायगा मोननाय जो जोलाया सिरि मोनबा एबा हा, दै, बार, सान आरो अख्रांनि मोनसे गैयाब्ला एबा खहा जायोब्ला थांना थानायाव गोब्राब जागौमोन। सिजौनि जरासे सुखौ जिब जरासेजों जो जोला रुजुनाय जादों आरो सुआ सिरिनि सायाव बेरखांदों। बेबादिनो बाथौ एबा हा, दै, बार, सान आरो अख्रांनि सायाव एबा बेखौ लानानैसो सोमजिखांदों। सिजौ बिफांनि गुमुरखौ गाहायै मोनबा बाहागोआव राननाय जादों। जेरै सेयाव सिजौनि रोदा, नैआव हानिफ्राय दालाइ देन्था खिलिनायसिम गेजेर बाहागो, थामआव दालाइ देन्था,
4 नाम्बाराव बिलाइ एबा बिबार, 5 नाम्बाराव जरा सु। एसेनोसै, गोजोन्थों।